लोगोफोर खुलुमबाय बेदरनि गोदान बयखौबो बरायनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना मोजाङै दं थुदो बिदिब्ला आं स्टार्ट खालामनो आं दिनै संनानै जानो नागिरदों नायनानै थादो बिदिब्ला आंनि भिडिअखौ लोगोफोर नायनानै थादो बिदिब्ला आंनि संनानै जानो नायनानै थादो बिदिब्ला आं संनानै जानोसै जानो लुबैदोंब्ला नोंथांमोनाबो दखानाव लायनानै जाहैदो आं दै लायदोंमोन लोगोफोर आं दैखौ मोननानै थादो बिदिब्ला आंनि दैखौ Menambahini sama aku orang sombong itu kasar mengenal di tengah aku bagi aku berat saya kaya aku ber ini sekarang ni pindah sekarang apa nontonnya ini video aku dalam subscribe karena Anda jangan beli kabar karena si kurang makasih ya tunggasin ada Anda jangan beli video kau mana tonton aja balik kabar video kamu semuanya like share subscribe